खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो देग्लाय रायजोआव फुजा खुंनो गनायथि होदों रायजो सरकारा फैगासिनो दङ दुर्गा फुजा लोक्षि फुजा दिवाली बेफोर फुजाफोरखौ गासैखौबो खुंनाय जागोन नाथाय बेनि थाखाय माखासे नेमखान्थि फोसावनानै होदों रायजो सरकारा सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा जानो गोनां दुर्गा फुजानि थाखाय मैया SOP फोसावनानै होबाय सेथियाव दङ फुजानि कमिटिया फुजा खुंनायनि सिगां डिसिनाव गनायथि लानांगोन आरो बे गनायथि लानाय समावनो कमिटिनि गासैबो सोद्रोमाफोरा COVID-19 भेक्सिननि मोन्नैबो ड'ज लानायनि सार्टिफिकेटखौ जमा होनो नांगोन मोनसेल' ड'ज लानायाबो गनायजागोन जेब्ला नैथि ड'ज लानायनि सम जाथ'वाखै अब्लासो नैथियाव दङ फुजाखौ जि जायगायाव खुंगोन बेयो गुवार जायगा जानो नांगोन जाहाथे सुबुंनि होंगो दोंगो जाया आरो हाबनाय ओंखारनायनि लामाया गुबुन गुबुन जानो नांगोन थामथियाव दङ फुजानि मोखाङाव मास्क आरो सेनिटाइजार लाखिनो नांगोन जाहाथे सोरबा मास्क गानाखैब्ला मास्क होनो हायो ब्रैथियाव दङ फुजा बेरायग्राफोरा COVID-19 भेक्सिननि मोनसे ड'ज लानाय जाथारनो नांगोन नाथाय 18 बोसोरनि उन्दैसिनफोरा बेनिफ्राय रेहाय मोननो हागोन बाथियाव दङ फुजा जागायनायनिफ्राय सानबा जानायाव कमिटिनि गासै सोद्रोमाफोरजों लोगोसे फुजारिखौ COVID-19 टेस्ट खालामनाय जागोन बेनि उनाव फिन 10 सानाव COVID-19 टेस्ट खालामफिननाय जागोन दथियाव दङ गुबुन बोसोरनि बायदि गिदिर गिदिर मुसुखा लायालासे फिसा मुसुखाखौनो फुजायाव बाहायनो खावलायदों जाहाथे गारनाय समाव मुसुखा दैखांनायाव होंगो दोंगो जाया मख'नो गोनांदि फुजा जागोनब्लाबो मोनबो रोखोमनि हाथाइ मेला आरो कालचारेल प्रग्राम खुंनो गनायथि होआखै रायजो सरकारा ब्रैथि खेबनि थाखाय फिन खेबसेबाव आसामाव आइजोफोरनि हेंथायै केसनि रेटआ सेथि जायगा मोनबावबाय नेशनेल क्राइम रेकर्डस ब्युर' NCRBनि रिपर्टनि बायदिब्ला आसामाव आइजोफोरनि हेंथा केसनि रेटआ गासै हादरनि मादावनो आसामावनो बांसिन थांनाय 2017 मायथाइनिफ्राय 2020 मायथाइसिम बोसोरफ्रोमबो रिपर्टआव आसामानो सेथियाव दङ मख'नो गोनांदि रेटखौ 1 लाखनि गेजेराव लानाय जायो रिपर्टनि बायदिब्ला रेट हिसाबै थांनाय 2017 मायथाइयाव 143.3 2018 मायथाइयाव 166 2019 मायथाइयाव 177 2020 मायथाइयाव 154.3 आइजोफोरनि हेंथा केस जादों आरो अनजिमायाव 2018 मायथाइयाव 27,687 2019 मायथाइयाव 30,025 2020 मायथाइयाव 26,352 केस नाथाय अनजिमानि बेलायाव 2020 मायथाइयाव आइजोफोरनि हेंथा बांसिनै UPआवनो केस जादों गासै 49,385 रेप आरो मार्डारनि केसआवबो NCRBनि रिपर्टनि बायदिब्ला आसामा थामथियाव दङ थांनाय 2020 मायथाइयाव मोन 26 केस जादों UPआव बयनिख्रुइबो बांसिन मोन 31 केस बेनि उनाव मध्य प्रदेश गासै मोन 27 केस COVID-19नि थाखाय देग्लाय मेट्रिक आरो हाई माद्रासा आनजादखौ बोखारनाय जादोंमोन आरो फरायसाफोरनो इभ्यालुएसन फर्मुलानि गेजेरजों फिथाइखौ फोसावनानै होनाय जादोंमोन नाथाय जायफोर फरायसाफोरा फिथाइखौ गोजोननाय गैया बिथांमोनहा स्पेशल आनजाद होफिननो हागोन होननानैबो आसाम सरकारा फोसावदोंमोन बेनि थाखाय मोनसे अनलाइन एपबो बेखेवनानै होनाय जादोंमोन जायनि गेजेरजों फरायसाफोरा स्पेशल आनजादनि थाखाय आर'जलाइखौ गथायदों सेबाया फोरमायथिदों दि बे अनलाइन एपनि गेजेरजों सा 22,909 फरायसाफोरा स्पेशल आनजादनि थाखाय आर'जलाइखौ गथायदोंमोन बिथांमोननि थाखायनो स्पेशल आनजाद खुंफिननो थाखाय फोसावदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोसावनाय बायदिब्ला आनजादा 1 अक्ट'बरनिफ्राय जागायजेननानै 11 अक्ट'बराव जोबहैगोन दासान्दि बर' सावथुन मुलुगनि महरगिरिफोरखौ ससियेल मिडियायाव गोबां सावरायजानायखौ नुनो मोन्दों बे सावरायलायनायाव दायनिगिरिफोरजों लोगोसे माखासे दाय गैयैफोराबो सावरायजाफानो गोनां जादों सुंद'यै बुंनो थाङोब्ला बर' सावथुन मुलुगानो सावरायजानो गोनां जादों दासान्दि बर'नि मादाव जाखांफुनाय महरगिरि हेलिना दैमारि मिथिंगा नार्जारि बिथांमोनहाबो गोबां सावरायजानो गोनां जादों जायखौ लानानै हेलिना दैमारि आरो मिथिंगा नार्जारि बिथांमोनहा ससियेल मिडियायाव गावसोरखौ गाज्रि सावरायलायनायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिफैदों हेलिना दैमारिया फोरमायथिदों दि थांनाय 5-6 बोसोरनिफ्रायनो बर' सावथुन मुलुगाव आब्रुथियै खामानि मावबोदों नाथाय गाज्रि खामानियाव आखाइ होआखै गाज्रि मानसिया जेरावबो थाखायो सासे सानै गाज्रिनि थाखायनो गासैबो महरगिरिफोरखौ बदनाम खालामनाया दुखुनांथाव होननानै फोरमायथिनायजों लोगोसे इन्डास्ट्रियाव गोबां सिनियर महरगिरिफोरबो दं जाय हारिमुखौ गोजौ फारसे लांनो थाखाय बयबो खस्थ' खालामगासिनो बिथांमोनहाबो दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों आरो बेफोर गासैबो जाथाया जानो हागौ सोरबा गाज्रि गोसोनि सुबुंनि फाव फान्दायनायाव जादों होननानैबो बुंथिबावो बिथाङा फोरमायथिदों दि जेब्ला अडिअ भाइरेल जादोंमोन बेखौ बिथाङा बांद्राय गोसो होआखैमोन नाथाय जेब्ला फेसबुक इन्स्टाग्राम
इन्स्टाग्राम आरो WhatsAppफोराव बिथांनि हेंथायै गोबां सोंखारिजाथाव कमेन्ट्स फैदों अब्लासो बिथाङा भिडिअ लानानै फैनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों। भिडिअनि गेजेरजों बिथाङा बेखौनो बुंथिबावदों दि जाय अडिअ'आव गावनि मुं लानानै सावरायलायदोंमोन बे सावरायग्राखौ बिथाङा पार्सनेलि जेबो सिनायाबो आरो भिडिअ भाइरेल जानायनियाबो मोखांखौ मोजां दिन्थियालासे एसे गावबायदि नुनाय सोरबा गुबुनसो होननानै फोरमायथियो बिथाङा। लोगोसे फोरमायथिबावदों दि नंखाय अडिअ आरो भिडिअ भाइरेल खालामनानै बायदि सोंखारिनायजों बिथाङा गोबां मेन्टेलि आरो फिजिकेलि हेरेसमेन्ट जानो गोनां जादों आरो जोबोद दुखु मोनदों होननानै फोरमायथिदों बिथाङा। गुबुन फारसेथिं मिथिंगा नार्जारि बिथाङाबो फोरमान गैयै अडिअ भाइरेल जानायखौ लानानैनो बायदि गाज्रि सोंखारि जानायखौ लानानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। बे जायबा सिख्लाया बे भइस नटखौ रेकर्ड खालायदों बे सिख्लाया आंखौ पार्सनेलि मिथिया बा आंनि बागै मिथिया बा आंनि क्ल'ज नङा। बेनिखायनो आं सानबाय बे सोरबा रेन्डम मानसि ओंखायनो बेबायदि ओरैनो खोथा बुंलाबायदों। ओमफ्राय आं सानबाय बेलाय मा गिदिर खोथा नङा होमबा बयबोथ' जोंखौ बयबो मोजां मोनगोन बेथ' नङा ना सोरबाफोर गाज्रिबो मोननो हागौ बे गिदिर खोथा नङा। बेबायदि साननानै आङो सिरियासलि लायाबासिनो थाबाय। बिनि उनाव लासै आं मिथिनो मोनबाय जे बे भइस नटआ बिराद सार्कुलेट जागासिनो बयबो बुंहरगासिनो आंखौ बयबो बेबायदि बयबो फेसबुक वाट्सएप बेफोरबायदि मिडियाफ्राव आरो ससियेल मिडियासफ्राव बिराद बे बुस्थुखौ लानानै बिराद दावराव आरो। बिनि उनाव आं सानबाय दाथ' बेखौ बांद्राय माबागासिनो खिन्थु आं सानबाय बुहुदानोथ' जेनेबा फोथायदोंब्लाबो बुहुदानोथ' जेनेबा बुजिगोन बे बुस्थुखौ जे सोरबा सासे मानसिनि खोथा जेनेबा आंबो आरो जेनेबा आं सोरबा मानसि सासेखौ क्ल'जलि मिथियाबाबो बिनि बागै होननानै जास्ट बेबायदि सोरनोबा भइस नट हरबानो जे बा सोरखौबा बेबायदि बुंहरबानो जे बे मानसिया बेबायदि जाथारगोन बेबायदि बेबो जेबो प्रुफ गैयालाबासिनो माब्रै आं माबा मोनसे होनबाय जेनेबा खोथायाथ' मा सालाय फिदिंबानो जायो नङा होमबा आंबो माबा मोनसे दिनाव मोनसे खोथा होननानै बेखौनो सार्कुलेट खालायबाय जेबो प्रुफ गैया जेबो माबा गैयाबासिनो बे खोथाखौ बोरै फोथायगोन नङा होमबा। बेनि उनाव मा जाखो बिनि उनाव लासैनो मोनसे भिडिअ फैबाय बे मोखां खोबथेनायखिनि पार्टखौल' देखायनानै ओरैबायदि खालायदों जेनेबा बे आंनिनो थार बायदि खालायनानै माबा खालायगासिनो आरो बे भाइरेल खालायगासिनो आरो बे बुस्थुखौ ओमफ्राय बाखि उनाव जेला रिभिल जायो मोखाङा बे पार्टखौ माने खोन्थियासै आरो। आं सानबाय आरो बेबायदिखौ माने बेफोर गासिखौबो नुजोबनानै आरो आं सानबाय जे सोरबा बेखौ प्लेनिं खालायगासिनो मानोना फार्स्ट धुब्री सिभिल हस्पिटालनिफ्राय साथाम हस्पिटालनि एजेन्टफोरखौ हमदों मुंफोरा फारियै राब्बो शेख, साजिदुर हुसैन, आलफारुल हुसैन। बिसोरो फार्मासि, लेबरेटरि, एक्स-रे आरो इउएससि मिरुफोरनि जानानै खामानि मावोमोन। गामि सिंनिफ्राय फैनाय बेरामिफोर आरो दुखुथिया नखरनि सुबुंफोरखौ एजेन्टफोरा गावसोरजों लिंक थाखानाय फार्मासि, लेबरेटरि, एक्स-रे आरो इउएससि मिरुफोराव लानानै थाङोमोन जेराव गोबां रां लानाय जायोमोन आरो खायसेनो नंखाय मुलि फाननाय खायसेनो नंखाय मेडिकेल रिपर्ट बायदि दिहुननानै होनानै बेरामिफोरनिफ्राय रां लुथियोमोन दुथांफोरा। मख'नो गोनांदि ताहेर आली मुंनि सासे बैसोगोनां सुबुङा धुब्री सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय फैदोंमोन। बेयावनो साथाम एजेन्टआ बायदि मोजां बुंनानै ताहेर आलीखौ गुबुन प्राइभेट लेबरेटरियाव लानानै थांदोंमोन जेराव ताहेर आलीनाव जेसेबां रां दंमोन बे रांखौ लुथिजोबदोंमोन। बेनि उनावनो ताहेर आलीया पुलिसनाव कमप्लेन खालामदोंमोन आरो बिथांनि कमप्लेननि सायावनो साथाम हस्पिटालनि एजेन्टखौ हमदों धुब्री पुलिसा। आसाम इडुकेसन डिपार्टमेन्टआ लवार प्राइमारि आरो आपार प्राइमारि टेटनि थाखाय नटिस फोसावदों। फोरोंगिरि जानो हास्थायग्राफोरा अनलाइन एप्लाइ खालामनानै टेट आनजादखौ होनो हागोन। बेखौ एप्लाइ खालामनाया मैया अदेबानि 15 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेन्दों आरो टेट आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 25 सेप्तेम्बर। एडमिट कार्डखौ 10 अक्ट'बराव मोननो हागोन आरो आनजादा 24 अक्ट'बरावनो जागोन। माबाफोर जाहोननि थाखाय आनजादनि अक्ट'खौ उनाव फावसायफिननोबो हागौ। दासान्दि आनजादनि अक्ट'आ 24 अक्ट'बरानो थाथ'गोन। आनजादनि थाखाय एप्लाइ खालामनो मोननै अफिसियेल वेबसाइट फोसावनानै होदों। वेबसाइटआ sbbodonews.org आरो ssa.assam.gov.in। लवार प्राइमारि जेराव थाखो 1 निफ्राय थाखो 5 सिम दङ बेनि थाखाय पेपार 1 नि आनजादखौ होनो हागोन आरो आपार प्राइमारि जेराव थाखो 2 निफ्राय थाखो 8 सिम दङ बेनि थाखाय पेपार 2 आनजादखौ होनो हागोन। लवार प्राइमारिनि थाखाय सिनियर सेकेन्डारियाव खमावबो 50% मार्क्स मोननाय जानो नांगोन आरो 2 बोसोरनि इलिमेन्टारि इडुकेसनाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन। नङाब्ला सिनियर सेकेन्डारियाव 50% मार्क्स थानाय जानो नांगोन आरो 4 बोसोरनि बेचलर अफ इलिमेन्टारि इडुकेसन BLED थानाय जानो नांगोन। नङाब्ला ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन आरो 2 बोसोरनि इलिमेन्टारि इडुकेसनाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन आरो बेनि अनगायैबो माखासे अपसनफोर।
आपार प्राइमारिनि थाखाय ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन 2 बोसोरनि एलिमेन्टारि एडुकेसनाव डिप्ल'मा थानाय जानो नांगोन नङाब्ला ग्रेजुवेट नङाब्ला पोस्ट ग्रेजुवेटआव खमसे खम 50 जौखोन्दो मार्क्स थानाय जानो नांगोन लोगोसे बीएड थानाय जानो नांगोन बेनि अनगायैबो आरो माखासे मख'नो गोनांदि एससी एसटी ओबीसी एमओबीसी पीडब्लिउडी फोरा 5 जौखोन्दो रेहाय मोननो हागोन बेनि अनगायैबो टेटआव क्वालिफाइ जानो थाखाय 60 जौखोन्दो नांगौ बेयावबो एससी एसटी ओबीसी एमओबीसी पीडब्लिउडी आ 5 जौखोन्दो रेहाय मोननो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों